नोंथांमोनहा जे मोनसे सावगारि नुदों बेयो जोंनि सासे बर' सुबुंनि सावगारि नोंथांमोन दा बियो थांनाय बे फेब्रुवारि दाननिनो 7 थारिखनिफ्राय गोमानानै दङ जोबोद दुखुनांथाव दा बेफोरबायदि जाथाया माबोरैहाय जाबाय थाखो बा माबोरै जाफ्लेबाय थाखो जोबोद साननांगौ गोनां जाबाय मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' सुबुङा गोबाङानो बाहेरायाव फैनानै आलाय सिलाय जाफैगासिनो दङ दा बे सुबुङा करमांला बेंगलर कर्नाटकायावहाय गोमानानै दङ बिथांमोनहा माने मोनसे रेस्टुरेन्टाव खामानि मावफैदोंमोन दा बिनिफ्राय बियो थांनाय बे फेब्रुवारि दाननिनो 2024 फेब्रुवारि दाननिनो 7 थारिख खालि बियो गोमानानै दं दासिमबो मोननो हायाखै दिनै आं दा भिडिअ बानायनाय दिनै डेटआ जाहैबाय 10 थारिख नङा होमबा नोंथांमोन फेब्रुवारिनि दिनैसिमाव बियो सानथाम जाबाय नागिरब्लाबो बिथांखौ मोननो हायाखै दा जोबोद दुखुनांथाव दा बेनि फारसे गुवारै आङो नोंथांमोननो फोरमायहरगोन माबोरैहाय जादोंमोन जाथाया एबा बिथांनि मुङा मा बेनि एड्रेस बियो बबेनिमोन बबे जायगायाव खामानि मावफैदों आं बेखौ नोंथांमोननो गुवारै फोरमायहरगोन बे भिडिअनि गेजेरजों दा बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे बे बिथांखौ जोङो थाबैनो बेंगलरावहाय नागिरनानै मोनफिनो एबा सोरबाफोर नुसननानै जोंनो खोन्थाहरो एबा न'खरनो खोन्थाहरो दा आं बेखौनो खावलायबाय बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथाङा नायदों बड'टिभ इउ जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा जाय बिथांमोननो आंनि कन्टेक्ट नाम्बार एबा WhatsApp नाम्बार नांगौ नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो अब्लानो मोननो हागोन आरो आङो सिगांग्रो नोंथांमोननो फोरमायहरखानाय जायो नोंथाङा जुदि आंजों लोगोसे माबा मोनसे सावरायनांगौ दङब्ला नोंथाङा सिगांग्रो आंखौ WhatsApp मेसेज खालामग्रो बिनिफ्राय आं नोंथांनो मोनसे थि टाइम दिहुननानै नोंथांनो सावरायनो थाखाय टाइम होनाय जागोन दा दिनै माने बेफोरबायदि गोमानाय बा खारनाय बा माबा मोनसे खैफोदाव गोग्लैनाय बाहेरा रायजोआवहाय खामानि मावनो फैनाय सुबुंफोरा गोबांथार माने जोंनि बर' सुबुंफोरा माने बेफोरबायदि बिपदावहाय बा बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैगासिनो दङ नोंथांमोनहा मिथिखासिगौ बेखौ नाथाय मानि जाहोनाव बेफोरबायदि जादों दा बेखौ रावबो हमदांनानै मोनाखै नङा होमबा दिनै सानसे नै मैयासो थांनाय आं मोनसे गोदान भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बेवहायबो माने आङो सासे सुबुङा माने बिजयवाडायावहाय गोमानायनि आङो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन दा बेफोरबायदिनो थिग नैबे बेंगलरनि मोनसे करमांला होननाय जायगायावहाय गंसे रेस्टुरेन्टाव खामानि मावनो फैदोंमोन बिथांमोनहा दा बेवहायनो जोंनि बर' सुबुं सासेया माने सानथाम जाबाय दिनैसिम 7 थारिखआव गोमादों दा दिनै 10 थारिख आं बे भिडिअ बानायनाया मोनानि 11थानि बारबाय बे समावहाय दा सानथाम जाबाय नागिरबाय नाथाय मोननो हायाखै जोबोद दुखुनांथाव दा बिनिखायनो जाय बिथांमोनजों दंफायोमोन बे बिथांमोनहा नागिरनानै मोनैलाय रायजोनिफ्राय मदद बिहरदों एबा जोंनिफ्राय मदद बिहरदों बिनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोन आरो बेवहाय भिडिअ बानायनायाव एबा बेनि मुंफोर एबा जायगानि मुंफोर बा डिस्ट्रिक्टनि मुंफोर लानायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोबा आं गिबियावनो निमाहा बिखानाय जाबाय मानो होननानै बुङोब्ला डिस्ट्रिक्ट मेनसन खालामनायावबो गोबां सुबुंफोरा गाज्रि मोनग्रा दङ नङा होमबा मानो डिस्ट्रिक्टखौ मेनसन खालामनो गोनांथि जायो नोंथांमोन जेरावहाय जों आइडि प्रुफ मोनो बे जाहोनावसो जोङो आइडि प्रुफआव जे डिस्ट्रिक्ट लिरनाय दं बा जे गामि लिरनाय दं जों बेखौ बा आङो मेनसन खालामो दा नोंथांमोनहा बेखौबो दुखु मोनग्रा दङ बेखौ दुखु मोननानै जेबो मुलाम्फा गैया आं सानो नोंथांमोन दा भिडिअखौ गोलाव खालामा जासे आङो बे जाय सुबुङा गोमादों बिनि फारसे आङो सुंद'यैब्लाबो फोरमायहरनोसै नोंथांमोन आङो दा बिनि गासै एड्रेस एबा बिनि थंखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै हरनि बिथांनि मुङानो जाहैबाय जाय बिथाङा गोमादों बिथांनि मुङानो जाहैबाय निरसिं ब्रह्म बैसोआ जाहैबाय 38 इयार्स बिनि भटार आइडि कार्डनि हिसाबै बिनि बैसोआ दासिमाव 38 इयार्स जाबाय आरो बिफानि मुङा गबिन्द ब्रह्म बिथांनि गामिया जाहैबाय नीलापुख्रि 2 नं फाक्किगुरि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां आसाम 783372 पिनक'डआ जाहैबाय 783372 नोंथांमोन
दा बिसोरो खामानि मावनो होननानै बेंगलराव फैनाया बे जानुवारि बे बोसोरनिनो 2024 बे बोसोरनिनो जानुवारिनि 31 आव बिसोरो बेंगलराव सफैदोंमोन। बिथांमोनहा मोनसे रेस्टुरेन्टआव खामानि मावफैदोंमोन। दा बिथांमोनहा फेब्रुवारि 1 थारिखनिफ्राय बे फेब्रुवारि 1 थारिख 2024 निफ्राय बिथांमोनहा खामानिखौ मावजेनदोंमोन मोनसे रेस्टुरेन्टआव। बे रेस्टुरेन्टनि मुङानो जाहैबाय आनजाफार सेटिनाड इन्डियान रेस्टुरेन्ट। दा बियो करमांलायाव दङ बे रेस्टुरेन्टआ। दा बेवहाय बिथांमोनहा खामानि मावदोंमोन। बेवहाय गावनिनो बियानै जानाय सासे सेंग्रासाबो दङमोन बेजों लोगोसे। बियो नाथाय 7 थारिख खालि सुटियाव दङमोन जाहैबाय। बे खोन्थाहरनाय मथे माने 7 थारिखआव बे डिउटियाव थाङाखै, सुटि लादोंमोन। बिनिफ्राय सानजौफु समाव बियो ओंखाम जानो थाखाय बे रेस्टुरेन्टआवनो फैदोंमोन। दा बे रेस्टुरेन्टआव फैनायाव रुमनिफ्राय रेस्टुरेन्टआव फैनाय समाव बियो लामाखौ माब्रैबा आन्दायदों बिथाङा। आन्दायनानै रेस्टुरेन्टसिम थांनो रोङाखै। दा दिनैसिम सानथाम जाबाय बबेहाय थांफ्लांखो बा बबे एरियायाव थांखो मिथिनो मोना। बिथाङा गोदान बेंगलराव फैनाय आरो बेनावहाय आखायाव मबाइलबो गैया होननानै बुंदों। दा जोबोद दुखुनांथाव। बिनिखायनो आङो गासै जोंनि बेंगलर कर्नाटका रायजोआव थानाय आरो गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरो जे बे सावगारियाव नुनाय निरसिं ब्रह्म बिथांखौ नोंथांमोनहा जेरावखि नुवा मानो आङो कन्टेक्ट नाम्बार होगोन। आंनो एबा बै आं होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोनहा नुसनोब्ला थाबैनो बिथांखौ हमथानानै जोंनिसिम खबर हरो एबा कन्टेक्ट खालामहरो नोंथांमोनहा, आरो जोङो थाबैनो रेस्किउ खालामनानै न'सिम दैथायहरनो हायो। आं बेखौ गासै रायजो राजाफोरनिसिम गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोनहा जेरावखि नुवा मानो बिथांखौ जाहाथे जोङो हमथानानै न'खरसिम गथायहरफिननाय एबा न'सिम दैथायहरनायावहाय नोंथांमोनहा मदद खालामो। आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जाबाय गासै नायगिरि बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम। दा बिथांहा 2 गथ'फोरबो दङ होननानै फोरमायहरदों। 2 गथ'आव सासेया हौवासा सासेया हिनजावसा। हौवासानि बोसोरा 7-8 बोसोर जागोन होननानै बुंदों आरो हिनजावसानिया 5-6 बोसोर जागोन होननानै बुंदों आरोखि रायजोफोर। मानो होननानै बुङोब्ला न'खरावहाय गोबां एसे उसुबिदाफोर थानो हागौ। बिनि जाहोनाव बियो खामानि मावनो होननानै दिनै बेंगलरसिम फैदोंमोन। दा दिनै बेफोरबायदि जाथायाव गोग्लैबाय। मा खालामनो? बिनिखायनो जों रायजो राजाफोरा जेरावखि नुवा मानो बिथांखौ थाबैनो जोङो नोजोर होनानै जुदि मोनफ्लाङोबा बा मोनोब्ला जोङो नाजानायनि गेजेरजों थाबैनो जाहाथे न'आव दैथायहरनो हायो आं बेखौनो मिजिंथियो। बिनिफ्राय आङो बे न'खरनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनो सानदों बयनिसिमबो, आरो आंनिखौबो होगोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ। दा बे न'खरनि कन्टेक्ट नाम्बारखौ लाबानो जाबाय रायजोफ्रा 9613193821। बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोनहा फोरमायहरनो हागोन थाबैनो, आरो नङाब्ला आंनोबो फोरमायहरनो हागोन। आं बे कन्टेक्ट नाम्बारखौ आं फिन खेबसे बुंबावनि। आङो बेखौ फुल डिसप्ले एबा फुल स्क्रिनाव होनाय जाखागोन बे कन्टेक्ट नाम्बारखौ 9613193821। नोंथांमोन बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोनहा जेरावखि नुसना मानो हमथानानै बिनि फट' थाबैनो बे नाम्बाराव फाथायहर, नङाबा आंनो दैथायहर। आरो हायोब्ला सर्ट भिडिअसफोर ला, बेनिफ्राय मबेनिमोन मानिमोन बेखौ एसे डिटेल लानानै थाबैनो जाहाथे नोंथाङा हमथानानै दोनो। जेरावखि नुवा मानो बेंगलर कर्नाटकायाव जेखि जायगायाव नुवा मानो नोंथाङा हमथानानै लाखि, बिनिफ्राय कन्टेक्ट खालाम। जोङो थांनानै रेस्किउ खालामनानै न'खरसिम दैथायहरनायनि माबा मोनसे प्लानिं खालामगोन। बेफोरबायदि जाथाया गोबाङानो जाबोबाय। दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। थेंक इउ।